खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरां जिल्ला बिजनियाव जीबानन्द बसुमतारी उफ्रा मुं राजु बसुमतारीनि गोथै देहा मोननायनि उनाव बे जाथाया बुथारनाय जाथाय होननानै चिरां पुलिसा मैयानि सानाव रोखा फोरमायथिबाय आरो दायनिगिरिफोरखौ मैया कर्टआवबो प्रडिउस खालामदों जाथायखौ लानानै चिरां पुलिसा रोखायै फोरमायथिदों दि बे जाथायनि गुबै दायनिगिरिया अमृत सरकार आरो अमृत सरकारखौ गुबै मदद होग्राया आशिष मोदक सन्जय रायनिया बेयाव बेसेबां आखाइ दं बेनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथियो जाथायनि बागै बिथाङा फोरमायथियो दि 1 नं सेटेनगुरियाव गोथै देहा गोग्लैनानै दं होननानै जों खौरां मोन्दोंमोन बेनि उनावनो थांनायाव गंसे स्कुटिजों लोगोसे सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोन बेनि उनाव सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन आरो गिबि नायबिजिरनायाव बेनि सायाव सन्देह खालामनानै सोंनाय फिननाय लानाय जादोंमोन सोंनाय फिननाय लानानै मिथिनाय बायदिब्ला 29 अक्ट'आव मोनानि 10 रिंगायाव बिजनीनि गंसे हटेल सिफुं हटेलाव राजु बसुमतारीया ओंखाम जानो होननानै हाबदोंमोन जाय हटेलाव सिगांनिफ्रायनो 3 सुबुङा फेनाय हालोदाव दंमोन आरो ओंखाम जागासिनो दंमोन 3नि मादाव 2आ ओंखारलांग्रोदों नाथाय अमृत सरकारा थाङाखैमोन बेयावनो राजु बसुमतारी आरो अमृत सरकारनि गेजेराव माबा खोथाखौ लानानै दान्थे बिदान्थे जादोंमोन आरो सानैनि गेजेराव बुज्लायलायनायबो जादोंमोन जाथाय जानायनि उनाव अमृत सरकारा हटेलनिफ्राय ओंखारलांग्रोबायमोन आरो राजु बसुमतारीनि सायाव माबोरै गाग्लोबनांगौ बेनि सोलोखौ बानायदोंमोन सीसीटीवी गैयै जायगायाव बुनांगौ बा गाग्लोबगोन बेखौ लानानै सोलो बाहायदोंमोन आरो आशिष मदाकजों सावरायदोंमोन नायबिजिरनायाव गोबां कल रेकर्डबो मोननो हानाय जादों होननानै फोरमायथिदों 29 अक्ट'आव मोनानि 11:34 मिनिटाव सोलो बानायनायनि अडिअ रेकर्डिं मोन्दों आरो खामानि जोबखांनायनि उनाव अदेबानि राजु बसुमतारीखौ बुथारखांनायनि उनाव हरनि 12:10 खामानिया जाबाय होननानै रायज्लायनायनि अडिअ रेकर्डखौबो मोननो हादों होननानै फोरमायथियो चिरां पुलिसा दिनै 1 आगस्टनिफ्राय अरुणोदयखौ होनाय जासिगोन अरुणोदयनि मुलाम्फायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 37.1 लाख आइजोफोरनो दिनैनिफ्राय अरुणोदयखौ होनाय जागोन दिनैनिफ्राय 1250 रांखौ अरुणोदयनि मुलाम्फायारिफोरनि एकाउन्ट सोनानै हरनाय जागोन नाथाय जायफोर जायगायाव बा जायफोर जिल्लायाव दैबानाजों भुगिनो गोनां जादों बेफोर जायगानि आइजोफोरनो 2 गुन रां होनाय जागोन अदेबानि 2500 रां होनाय जागोन आसामाव बांसिनै दैबानानि गोहोमा शिबसागर जरहाट चराइदेव आरो गलाघाट बेफोर मोनब्रै जिल्लायाव गोग्लैदों बेनिखायनो मोनब्रै जिल्लानि आइजोफोरनो 1250 सोलायै 2500 रां होनाय जागोन बेनि अनगायैबो दैबानाजों भुगिनांनाय बेफोर जिल्लाफोरनि थाखाय माखासे थांखि फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेफोर जिल्लानि अरुणोदयनि मुलाम्फायारिफोरा बेंकनिफ्राय उइदाउट मर्टगेज लन लानो हागोन 10,000 रां लन लायोबा बे रांखौ थोंजोङै बेंकआव सुख'नो गोनां जानाय नङा 100 रांखौ अरुणोदयनिफ्रायनो दाननाय जागोन आरो 100 रांखौ सोरखारा होगोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो फरायसालिफ्राव खहा जानायखौ सुफुंनो थाखायबो थांखि लायो इउनिफर्म होनो थाखाय 8 कौटि रांखौ सीएम रिलिफ फान्डनिफ्राय शिक्षा अभियाननो होनाय जाबाय होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो टेक्स्ट बुकनि बेलायावबो नायबिजिरनाया जागासिनो दं आरो जायफोर फरायसाफोरना गोबां खहा जादों बा जायफोर फरायसाफोरनिया खहा जादों बिथांमोननिखौ खहा सुफुंनो थाखाय 1000 रांनिफ्राय लानानै 5000 रांसिम होनाय जागोन होननानै फोरमायथियो शिबसागर जिल्लायाव 550 फरायसालिया खहा जादों चराइदेवआवबो थिग बिदिनो खहा जादों आरो गुबुन गुबुन जिल्लायावबो गोबां खहा जादों गोबां हाब्रुजों लोगोसे गोबां खहा जादों बेनिखायनो बेफोर जिल्लाफ्राव जाहाथे थाबैनो फरायसालिखौ जागायनो हायो बेनिखायनो मोनफ्रोमबो स्कुलाव 2 निफ्राय 3 लाख रां हरनाय जागोन होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गलाघाट कालारिपेटु एस'सिएशननि बानजायनायाव 6थि अल आसाम कालारिपेटु चेम्पियनशिप 2026 जानानै थांबाय जेराव बे गेलेनायाव 25 जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों गासै 600निबो बांसिन गेलेगिरिफ्रा बे बादायलायनायाव बाहागो लादों बेनि गेजेरावनो युवराज कुमार ब्रह्म आरो जाफुंसार ब्रह्म बिथांमोना क'क्राझार डिस्ट्रिक्ट कालारिपेटु एस'सिएशननो गोजोननायखौ लाबोनो हादों कालारिपेटु एस'सिएशन क'क्राझारनिफ्राय 6थि अल आसाम कालारिपेटु चेम्पियनशिप 2026 बिल्लु कुमार ब्रह्म आरो रतेन कुमार ब्रह्मनि दैदेननायनि गेजेरजों गासै 6 मेडेल देरहासार जानो हादों दतमा मलानदुबि गामिनि युवराज कुमार ब्रह्म बिथाङा लक सिटाफाव गल्ड मेडेल मोननो हादों लोगोसेनो चबादुकालाव सिलभार मेडेल
मायापातुआव ब्रन्ज मेडेल साउथ आरो स्वार्ड ब्रन्ज मेडेल मोननो हादों गासै मोनब्रै मेडेलखौ मोननो हादों बिथाङा बिथांजों लोगोसे दतमानिनो बाथाबारि गामिनिफ्रायबो जाफुंसार ब्रह्मआ मोननै मेडेल देरहासार जानो हादों लं सिटाफ फेडआव गल्ड मेडेल मोननो हादों आरो साउथ आरो स्वार्डआव ब्रन्ज मेडेलखौ मोननो हादों कक्राझार डिस्ट्रिक्ट कालारिपायातुनि सेक्रेटारि बिलु कुमार ब्रह्मआ जेब्लाबो रायजो राजाफोरनि बोर मोननानै बेबायदिनो जाहाथे आवगायलांबाय थानो हायो आरो कालारिपायातु गेलेनायखौ जाहाथे बेबायदिनो फोथांलांबाय थानो हायो बेनि थाखाय मिजिंथिबाय स्पेन हादराव माखासे साननि गेजेराव 60,000निबो बांसिन आयेन बेरेखा सुबुंफोरा मरक्क'निफ्राय हाबफैदों स्पेननि सेउटा ओनसोलाव मरक्क'निफ्राय सिमा बारनानै लैथोजों गोबां सुबुंफ्रानो हाबफैदों खायफाया फिसा फिसा नावनि गेजेरजों आरो खायफाया गारिनि टायार लानानै लैथो बारनानै स्पेनाव हाबफैदों सिमायाव सुबुंनि बाना लोब लोब सुबुङा सिमा बारनानै फैनायखौ लानानै स्पेन हादरनि रैखाथि बिफानाबो सामलायनो हायाखै सिमाखौ बारबोनायाव गोबां सुबुङानो जिउबो खोमानो गोनां जादों मैयानि सानाव 27 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों खायफाया लैथोखौ बारनायाव नाव गोदोनानै जिउ खोमानो गोनां जादों आरो खायफाया फेन्सिं बारनायाव जिउ खोमानो गोनां जादों मैयानि सानावनो 27 सुबुङा जिउबो खोमानो गोनां जादों स्पेन सोरखारनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला 60,000नि बांसिन मरक्क'निफ्राय फैनाय सुबुंफोरखौ दोननो थाखाय स्पेननि सेउटायाव जायगा गैया होननानै 60,000नि मादाव 48,300खौनो मरक्क' फारसे दैथायहरफिनबाय होननानै दाबि खालामदों ओजोंहाय स्पेन हादराव मरक्क'निफ्राय रोजा रोजा 60,000निबो बांसिन सुबुंफ्रा आयेन बेरेखायै हाबफैनायखौ लानानै स्पेन हादरजों नांजाबनाय इउर'पियान हादरफोर जेरै इटली फ्रान्स आरो गुबुन गुबुन हादरफोरा सिमायाव गोख्रों खालामदों सिकिउरिटि फर्सनिफ्राय लानानै ड्रोन आरो बायदि बायदिनि गेजेरजों गोख्रों खालामदों जाहाथे बेफोर हादराव गुबुननिफ्राय हाबफैनो हाया बे गासै जाथाया स्पेन हादराव आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ स्पेननि सिटिजेन मोननो हासिगोन होननानै ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनावनो मरक्क'निफ्राय लोब लोब सुबुंफोरा लैथोनि गेजेरजों आरो खायफाया हानि गेजेरजों स्पेन हादराव हाबफैदों हाग्रा बिफानजों गावथारजानाय फुंखा बसुमतारीनि जाथायखौ लानानै इउपिपिएलनि मोनसे हान्जाया सीएमनो मेम'रेन्डाम गथायदों अदेबानि गोसोखां बिलाइ गथायदों कक्राझार डिसिनि गेजेरजों मेम'रेन्डामखौ गथायदों जुडिशियेल इनक्वायरिनि गेजेरजों नायबिजिरनाय जानो नांगौनि थाखाय गोसोखां बिलाइखौ गथायदों बिथांमोना फोरमायथिनो गोनांदि कक्राझार रायमना नेशनेल पार्कनि आथियाबारि रेन्जनि सिङाव फुंखा बसुमतारीखौ हाग्रा बिफाननि मावथिफोरा गावथारदोंमोन बे जाथायखौ लानानै बेनि सायाव नायबिजिरनाय जानांगौनि थाखाय इउपिपिएलनि बारग' एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे बारग' एमसिएलए माधव चन्द्र छेत्री आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा मेम'रेन्डामखौ गथायदों डिसिनि गेजेरजों मेम'रेन्डामखौ गथायदों बिथांमोना ओजोंहाय दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनहाबो मेम'रेन्डाम गथायदों जायनाखि हाग्रा बिफाननिया फुंखा बसुमतारीनि सायाव गुलि गावदों आरो हाग्रायाव दंफां खावनो फैनायाव गावलायलायनायाव फुंखा बसुमतारीया गुलि नांजानानै जिउ खोमानो गोनां जादों होननानै हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिदों बेखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंथियोदि फरेस्ट बिफाननियासो रां लानानै दंफां बारहोयो बेनि फोरमाना दङ गुगोल पेनि गेजेरजों रां लानानै दंफां बारहोनायनि फोरमान दङ बेफोर गासैखौबो मेम'रेन्डामाव मख'नाय जाबाय बेनिखायनो बेनि सायाव गासैबो नायबिजिरनाय जानो नांगौ होननानै दाबि खालामो दावराव देख्रेब नार्जारियाबो फोरमायथिनो गोनांदि फरेस्टनि गुलिजों जिउ खोमानांनाय फुंखा बसुमतारीनि सायाव थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों कक्राझार जिल्लानि बिसमुरि पुलिस आउटपोस्टआव जिल्ला मेजिस्ट्रेटनो गोसोखां बिलाइ बा मेम'रेन्डामखौ गथायदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला काजलगावआव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमा फिन नोंथांमोननि थाखाय अफार लानानै फैदों अफारा 10 जुलाइनिफ्राय जागायबाय आरो 15 आगस्तसिम थागोन अफारफोरा जाहैबाय 9,999 रां होग्रोनानैनो मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायोब्ला गंसे सिलिं फेनबो नोंथांमोनहा मोननो हागोन गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ गोदानजों सोलायोबा 1,000 रां केशबेक नोंथांमोनहा मोननो हागोन 3 बोसोरनि वारेन्टिबो नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायोबा बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रलबो नोंथांमोनहा मोननो हागोन गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौ लानो हागोन ल' रेटआवनो नोंथांमोनहा इन्टारेस्टखौ मोननो हागोन आरो स्पेशल केशबेकबो होनाय जादों SP 160 बे मटरसाइकेलखौ बायोबा नोंथांमोनहा 10,000 रांसिम केशबेक मोननो हागोन आरो शाइन 100खौ बायोबा नोंथांमोनहा 5,000 रांसिम केशबेकबो मोननो हागोन नोंथंमोना जुदि बे अफारनि खाबुखौ लानो सानोबा थाबैनो एमएमएच अट' हन्डा श'रुमजों कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 87209578
24 नङाब्ला 7002252878 बे जानबुं नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होनाय जाबाय आरो डिटेल्स एड्रेसखौबो स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों